ভারতীয় জনতা পার্টির জনগণকে জানাই স্বাগতম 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 ভারত মাতা কি ভারত মাতা কি বিজেপি বিজেপি ধন্যবাদ। नों बखायदे बिनय बेलाय खायना हामबाय तिनि बेलाय खलाय खातुं खाजानि बिसिंतै वातिनि जरा फानो जों तिनि खा तंथकमानि बिसिंतै जों बेलाय खलायै तंथकलायजाक कामनि बागै होमबा तिनि दैसा मंख्रै एडिसि विलेजनि ताकुकतै बुकुकसं बेलाय खातुं खाजानि बिसिंतै तिनि आं साकबाय थां मंगल देबबर्मानि नुखुंगो बरक आं बै मालायनानि बागै फायगा तिनि जागा दंगो तिनि मंडल प्रेसिडेंट दा जुगेन तै तिनि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बानु रुद्रपाल तै तिनि विजय सं दंगो तै तिन टेब लिडार्स रक दंगो अब हायकाय बरक बै मालायाकै कक सालायमानि बिसिंतै बरक कक रेखासनो जों तिनि न फ्लैग रमनाय अर्थात बीजेपी पार्टी ओ जॉइन खायदिनाय हनमानि बागै जों औवातिनि बिसिंगो फानो ओ जॉइनिंग प्रोग्राम न नाहारका तिनि बरक जगावो 12 परिवारनि 63 बुटार 12 परिवारनि 63 बुटार बरक तिप्रामथा ताई CPIM ताई किसु IPFT याकरै बरक बीजेपी ओ हापायखा तीन पार्टी ओ जॉइन देखा जों पार्टी नि अंगै बीजेपी पार्टी नि अंगै बरक न खाबाय खुबै लामसगो ताई जों बरक न बसकांगो तीन बीजेपी पार्टी नि रायजन रक्षावै যত সামং তাংখানিও তিনি বিজেপি পার্টিनि परिवारनि सदस्य हनै जों गसिनाखा बे बरकनो खाबाय खुबाय जों लामसाखा जतन खालामबाय थाखांबा